थाम्फै गय बारि बारि थाबायदो नै जोंहानि गय बारियावहाय আপুনি ডায়েল কৰা নাম্বাৰটো বৰ্তমান ব্যস্ত হৈ আছে এতিয়া কল কৰিবা নালাগে অলপ পিছত কল কৰিব जास्ट रायलायनाया मालाय हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय बिराद सान्दुं गोसा जोङो सान्दुं सायनो होननानै फैदोंमोन आरो माबायावहाय दुब्लियाव ओमफ्राय सान्दुं बाराद्रायावनो फायफ्लांना लाबाय जा गोसाखा ओमफ्राय जोङो बेयावहाय सान्दुं सायथ'नो मोनसे भिडिअ लाबोनो होननानै सान्दों भिडिअआ जाबाय बिराद सिम्पोल दाथ' मागो नालाय मागोनि थाखाय जाहामुता बे धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलनि साबस्क्राइबारफोरखौ एसे विश खालामहरनो नागिरदों आरो ओमफ्राय बे मागोनि नामावहाय जाहामुता आंनो फिसा गिफ्ट होदों मोननै फिसा फिसा ओमफ्राय बेखौबो देखायनोसै र' दायो विश खालामग्रोनोसैनो जाहामुता दे लोगोफोर बिदिब्लालाय जोंहा मुतुजों एसे विश खालामजादो दे मुतु विश खालामदो गिबियावनो धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलनि गासिबो नायगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनायखौ बावहरनाय थाबाय दा जोंहा मागो फोरबो मागो दमासि मोसौ हासुबाय मा जानबाय न'नि फारसे मोसौआ दा जोंहा हासुनो ओंखारनायावलाय हासुखागोनखा मागो दमासि फोरबो सोलिगासिनो दङ दिनै फोरबोआ जोबनानै थांबाय नङा होमबा बेखायनो जों धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलनि जानानै मागो दमासि फोरबोनि बयनिसिमबो जोंनि साबस्क्राइबार आइ आफा आदा बाजै आदै मादै बिब' बिनानाव आरो आगैमोननिसिम जोंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलनिफ्राय बयनिसिमबो अननाय सिबिनायखौ बावहरनाय थाबाय नैबे मागो दमासि फोरबोनि गेजेरजों बयबो जाहाथे बयनिबो न'खरा आलो गोजोन संसार जानो हायो बयबो जाहाथे गावजों गाव अनलायनानै सोलिनो हायो बेखिनिखौनो हास्थायनानै फिन खनसेबाव धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलनि जानानै नोंथांमोन बयनिसिमबो अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ खेबसेयैनो बावहरनाय थाबाय खुलुमबाय ओमफ्राय जोंहा बेवाइफोरनिबो हाबा मोनफैगासिनो आरो बिबोनांनिबो हाबा मोनफैगासिनो माने आंनि आदा जायो बेवाइ माने बिनि बिदा जायो आरो आदैनि बिबथैनि फिसाला ओमफ्राय आरो बिबोनाङा जाहैबाय बे आइनि बिदानि फिसाजो बिनि हाबा आरो जोबथा हाबा जागोन आरो फिसा न'खराव ओमफ्राय आङो बे हाबानि थाखाय जोंहा मुतुनियाव ओरैबायदि बुंदोंमोन आरो आङो बिबोनांनि हाबायावहाय पिंक कालारनि दख'ना गाननो लुगैदोंमोन होननानै बुंनाय आरो ओमफ्रायो जोंहा आंनो पिंक कालारनि दख'ना गिफ्ट होबाय बे मागोआवहाय हाबायाव गाननो थाखाय ओमफ्राय बेखौबो एसे देखायनो नागिरदों आङो बिराद मा होनगोन बांद्राय दाम गोसानि नङा दाम खमनिसो आङो बेबायदि दख'ना बायनाय मानायफोरखौ एसे देखायबाय थानाय जायो आरो भिडिअफोराव ओमफ्राय सोरबा बुंहरो आरो गावसोरनि गाननाय जोमनायखौल' देखायो मायो होननानै सोरबा बुंहरो सोरबाथ' बुङा देखायनो लुगैयोना न' लोगोफोर ओमफ्राय दायो देखायनो लुगैनायखाय देखायस्रानोसै आरो आं थफ्लायनो होनसै बिजिरना देखायदोंसै नङा होमबा नैबेनो बायनानै लाबोबाय आंनो बारा दामि नङा 2750 रुपिसनि आरो पिंक कालारनि फसाया मिथिला जायखिजाया लाबोबाय आरो फसायो पिंक कालार होनाय जाबाय आरो खुलुमबाय खुलुमजाब्रा दे आयुष्मान बाबा बोर होबाय बोर होबाय मा बर'खौ जाबायलै ओमफ्राय दायो दख'नाखौ एसे देखायना नायनोसै कालाराथ' बहुत पारफेक्टखा बिराद मोजां आंनि पसन्द माबाखौल' दख'नाखौ फालि दख'ना एखे कालारसो देखायनांगौ न' लोगोफोर फालिफोरखौ नायनो सान्दुं गोसाथार ओमफ्रायो मोदानगोनसो नामाथाय फार्स्टआवनो फालिखौ देखायग्रोनोसै नै नुदोंना फालिया बे आगराबो माबा
पिंक कालाराव गोमो नालाय बारा बे स्राव स्राव नङा ओरैनो सिम्पोल आरो आं बिदिखौनो लुगैखादों सिम्पोलखौनो लुगैदों मोजांलै मुथु नों लाबोनाय दख'नाया ओमफ्राय बियो ब्लाउसखौ सुनाय जाथ'वाखै गोदान ओमफ्राय नै दख'नाया बेनो दिनैसो मोनखादों अर्डार होनायानो दहाय फुङावसो लाना फैदों नुदोंना नुदों समायगोन ना समायगोन जोंख्लाबलायथारदों मुथाथ' आंनो दख'ना गोदान होबाय नालाय बेनि थाखाय आं मुथुखौ खुलुमसै बै खनसेबो खुलुमदोंमोन नाथाय आंखौ बुंहरदोंमोन सोरबा खुलुमनाया जायाखै गोलाव जानानै खुलुम होननानै बुंहरदोंमोन गोलावखौथ' आं जानानै खुलुमगौमोन ओमफ्राय नै दा दुब्लि बारियाव सोरबाफोर जोंखौ नुहुरबाला हाय बिसालाय मा खालामनाय जादोंसै दुब्लि बारियावलाय होनगोन ना बेनिखायनो आङो बेबायदि होनजानायखौ लुगैया नालाय बेनिखायनो बेबायदि खुलुमथ'ला ओरैनो खुलुमसै आरो दे मुथु बोर होदै मा खुलुमबाय दे जानुवारियाव गांसे मोनबाय मागोआव गांसे मोनबाय आरो नै दायो बैसागो फैगासिनो बैसागोआव जाहाथे गांबा दख'ना मोनगोन आं बेखौनो नों मुथुनियाव खुलुमनानै बोर बिबाय बोर होबाय मोनगोन होबाय होमबालाय लोगोफोर जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला लाइक होदो शेयार खालामदो शेयार खालामाबाबो जायोलै आरो सोरबाया गोदानब्ला जोंनि चेनेलाव साबस्क्राइब खालामदो बेबायदिनो गोदान भिडिअ लाबोनो नाजाबाय थागोन ओमफ्राय मोनसे खोथा लोगोफोर नोंथांमोना जुदि लामा सामा जोंखौ बहाबा लोगो मोनोब्ला अननानै राव होबानो जाबाय जोंबो राव होगोन बुंनाय थाखाबाय दे होमबालाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेयावनो जोब्बाय फिन खनसेबाव बयनिसिमबो मागो दमासिनि गोजोन हामग्लायनाय बावहरबाय आरो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय बाय बाय